हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहोनबाय दिनै आंनि भिडिअ जाबाय टिफिन स्कुलाव टिफिन बानायनाय बारा जेबो बानायनो मोनदिया उखा मुखा जाबायना लोगोफोर बे साननैसो भिडिअखौनो मोजां बानायनो टाइमानो जायाखै फिसा सासेखौबो नेखानो गोनां जायोना स्कुलाव ओमफ्राय दा नै स्कुलाव थांनो ओंखारबायनोखा लोगोफोर उखा मुखानो गिदिर सासेखौ हगार हरफिनबाय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगोनलां नैया ब्रेडदो दाउदैदो माबानानै हरगोन लोगोफोर मारै बानायो नायलांबानो जाबाय नोंथांमोना इमान एन्जरनि हराव दसे दोननायावनो एन्जरानो नै अरसिनानै मा अबस्था खालामबाय दायो खिन्थिखौ गारनाय आरो ससे अरखान्दाखौ दाउदैखौ गिलायग्रोना लानो ब्रेडखौ नैया इदि हाना लाबाय फिसा फिसानो ओमफ्राय दाउदैयाव संख्रि बाहाय होबाय आरो संख्रि बाहाय होनानै गिलायबाय ब्रेडआबो एसे माबा संख्रि नांखानाय गोदै जायोना बारा होआखै बायल' होदो दा बेखौ मोजाङै गिलायना लानानै ब्रेडखौ सोमनानै थावाव एवनोसै आरो बिदिनो सिम्पोल दसेनो जानाय बेयो टिफिना उन्दै सासे हाथाइ सानानै रुटि सुटि जानो हायाखैना रुटि सुटि बानायनो मोनाखै बे साननैसो बिदिनो मेगि बिदिनो माबा माबि बानायना हरदो मालाबा ओंखाम एवनाय दिनैखौ हरनोसै आरो रुटि जाबा माने हाथाइ सानायाव थ्रोब हाबोना बेनिखायनो जानो हाया रुटिखौनो माबाखौ भिडिअखौनो बानायनो मोनाखै टाइमानो मिलायाना फिसा खासेखौबो खानै स्कुलाव टिफिन बानायनो हरनाय मानाय आरो हाथाइ सानायखाय बेखौनो मेगिल'सो हरबाय थादो बिदिनो संनाय खावनाय भिडिअखौनो बानायनो मोनाखै नेखानांगोना स्कुलाव फिसा खासेखौ आरो गोदोरनि गारि थाङाबा गोदोरखौबो नेलाय दुतलसि स्कुल गारि गैयाना प्राइभेट ओरैनो हमनासो हरो बेबो मालाबा थाङो मालाबा थाङा बिराद खायसे स्कुल गैयाबा गारिनि स्कुलनि गारि गैयाबा रुटिबो हरनो हायाखै रुटि हरबाथाय हाथायाव थ्रोब हाबो हाबनानै ओमफ्राय सायो दाखालि एम्फौ दिहुननो जादोंमोन ओमफ्राय ओइयाव गामि खाथियाव बेनिफ्राय बाय सिरि जादों थेवबो सायो गेजेर गेजेर सान्दुंआ फुंनिफ्राय जोंब्लावगासिनो एखेबारे जि गोसा सान्दुंखा गरमनि थाखायनो देहाफोरानो दुरबल मोनसिनाय जादों जाबाय फिसाजो गोदोरनि माबा फैलायबाय डिमान्ड फैलायबाय फालौ होना हरनांगोनो ब्रेडआव फालौ होलायबाय मारै जायो एसे डिमान्ड खालामनोबा बया अस्ताद जायो आरो बिराद अस्ताद
इखौ नांगौ थागोन ना माबाया बेखौ सोना दोननांगौ बिदि फोरानदो फिसाजोखौनिया खानाय खाना होनानै थाब-थाबनो हेगारहरनोसै टाइमबो जाबाय बेखौ माबाखांनानै हगारहरखांनानै उन्दै सासेखौ थुखैद'खांबायनो दा इनिफ्राय उन्दै सासेखौबो ओंखारहोनानै लाना थांनांगोन ना लोगोफोर इखौ बाबाया दोनलांगोन आरो बिबौआ दिनै नङाबाथ' इ रिक्साजों हेगारहरो नङाबा आरो इ रिक्साबो मोनोबा आंसो दोनलांनो गोनां जायो दा दिनै बिबौआ न'आव थानायखाय दोनलाङोनो ओमफ्राय दा आरो इखौ फट माबानानै लाना थांसै आरो आं फिसा खासेखौबो ओंखारहोनानै आं दुगैयाखैनोखा नै खानायफोरा नायलि जाना दङ फुङाव गनोबो टाइम मोनाना दा दुगैखांनानै इनि उनावसो माबागोन आरो अमाबो आदार होनदोङो अमाबो आदार होखाना लानांगो आरो नेक्स्ट भिडिअ मालाबा मोजां भिडिअ कन्टेन्ट लानानै फैलायगोन संनाय खावनायनि सम मोनबा दिनैनि थाखाय इखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इखिनि भिडिअखौनो नायनानै आंखौ अनसायगोन होननानै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर थेंक इउ बाय बाय